Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआ मैया दाख्लैनिफ्रायनो गोबांथारबो शेयार जाबाय ओमफ्राय बे भिडिअनि सायावनो आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसिननानै बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय फार्स्टआवनो बुंना होनि आं बे भिडिअ सोरनि बे भिडिअआ जाहैबाय कृष्णमणि नार्जारिनि मोनसे भिडिअ गोबांथार भाइरेल जागासिनो ओमफ्राय बे भिडिअआव मोजां राव होननाय गैया दे लोगोफोर नोंथांमोना नायोब्ला फेमिलिनि जानाय ओमफ्राय नायथारोब्लाबो नोंथांमोना साउन्डखौ खम खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर बे जेब्ला आं बै कृष्णमणिनि भिडिअखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होफागोन अब्ला नोंथांमोना साउन्डखौ खम खालामनानै नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो नैबे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोनजों फंनैसो बुंखानोसै आङो नैबे भिडिअखौ जे बिथांनि कृष्णमणि नार्जारिया गावनि लाइभ फैनाय समाव नैबे खोथाखौ बुंदों जे गाज्रि राव बा बाहायनाय फाननाय मानायनि बेफोरबायदिनि खोथा बुंदों आरोना ओमफ्राय जाय कमेन्ट खालामदों खालामबाय खालामनायाथ' खालामग्राथ' थाखायो 100 जननि गेजेराव सानै साथामाथ' बेफोरबायदि खोथा कमेन्ट खालामग्रा थाखायो खालामनायखौ आं जेबो सानला आरोना नैबे जे बे कमेन्टखौ बियो जे बे कमेन्ट हरनायखौ जे फरायथारनांगौ बे नङामोन ना लोगोफोर बेथ' कमेन्टखौ लिरनासो हरदों ओमफ्राय बेथ' मा होनो सोदोब जानाथ' बे ओंखाराखैना खोनायाखै नुदोंल'सो ओमफ्राय बिनिया खुगाजों बुंथारनाया एसे उसुबिदा जादों मानो होनना बुङोब्ला बिनि भिडिअखौ उन्दै नायो गिदिर नायो गावनिफ्राय देरसिन मानसि नायो बिमा जानाय नायो बेफोरबायदि खोथा बाहायनायखौ आं साबजानाय मोनाखै ओंखायनो बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ होनायाव नैबे भिडिअ आंनि कृष्णमणि नार्जारिनि भिडिअखौ होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना साउन्डखौ खम खालाम आं नोंथांमोनखौ बार रिकुवेस्ट खालामदों अननानै नोंथांमोना साउन्डखौ खम खालामनानै नाय ओमफ्राय नैबे बे खोथा बुंनायखौ आं साबजानाय मोनाखै ओमफ्राय सासे इउटुबार जानानै बबे खोथायाव माबायदियाव बाहायजायो माबायदियाव बाहायजाया बे खोथाखौ बे नैबे कृष्णमणि नार्जारिया साननांगौमोन मानो होनना बुङोब्ला बिनि भिडिअखौ उन्दै नायो गिदिर नायो बयबो नायो अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना A few moments later. सोरबो खन्थाफोर नोंनि भिडिअ बानायनाय मोनब्ला फान्थाव थुसोना होथारगौमोन लांबालनो हा फैदो ना जेन'बा गाड़ी स्टार्ट कर बैथालि सिफा फानग्या साइज देलायनो अबे साले बद्रे बिथि नुयो नामा आंखौ नोंथ' आइफनखौ सिफा फाननानैसो लादों नोंथ' आंनाव आइफन दं होननानै नोंसोरलाय मा प्रुफ होनो हागोन जेन'बा माने आइफनखौथ' बयबो बिदि लायोबा सोरबा सासे सानैफ्रा बिदि फाननानै लागोन जोङो दा आइफनबो लायाखै आइफनबो गैया जोंना आरो जोङो बिदि नङाबो जानला मेरला बाथ्रा बुंना ओमफ्राय ओरै होनदों आरोना बेसेबांथो लायो जाखो खनसेयावनो जेन'बा ओमफ्राय आंखौ फानग्रा बायदि नुयो नामा बारा गोबां स्कुटार 1 लाख होबा जागोन दे आं बेलाय जायाफ्रा मानो जायाबा जोब्बाथार बिमाफोरखौ खालामहैदां गोसोबा मिथिबाय बिदि बायलाय ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ बे बुंनाय रावखौ माबादि मोनदों नोंथांमोना बुंहरबानो जाबाय बेनि राव बाहायनायफ्रा जादों ना जायाखै नोंथांमोना बुंबानो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय